राखांबा ना राखाङियाव? राखाङियावनो बिसिनिखा। ओमफ्राय राखांबाथाय इसिनि जाखायो। आइयो थै माथो सोजायो नोंलाय नंगौना नङा जाखो? सयथिरबा फटक साफायना दोनोमोन ओमफ्राय मानसिफ्रा नाय। खुलुमबाय लोगोफोर, दिनै नोंथांमोननि गेजेराव आं मोनसे भिडिअ लानानै फैदों। ओरैबायदि भिडिअ लोगोफोर, नोंथांमोना जोबजासिम नायलांबानो जाबाय। आरो जुदि नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालामनानै आंखौ मदद खालामगोनखौ नोंथांमोननिसिम आसा आरो मिजिंथिबाय लोगोफोर। दा नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायनानै लाग्रोदो आरो। हायालै बेनानो इसिनि गिदिरखा। बेना नोंनाथ' मुस्रोमान बायदि बायदिसो मोनगोन। जोंदानो मोजांखा आंना टाइट मार। नोंमारगौहाय सयथिनबो दंब्ला गिदिर मानथाय गिदिर लाखो जोंसोलाय बेसेसो जागोनदां इसिनिसो। राखांबा ना राखाङियाव? राखाङियावनो बिसिनिखा। ओमफ्राय राखांबाथाय इसिनि जाखायो। आइयो थै माथो सोजायो नोंलाय नंगौना नङा जाखो? अभी भी कहता हूँ सुधर जाओ, हकीकत को समझो, हकीकत को। सोरबा फटक साफायना दोनोमोन ओमफ्राय मानसिफ्रा नायो लोगोफ्रा ओमफ्राय आं डिलिट खालामबाय। आं खिथानो गेमाव मोना नोंनो बेनिफ्राय गिदिर जाया। नों नुदों बिदानिखौ? बेनिफ्राय गिदिर जानाय। दा नोंथांमोना भिडिअखौ नुखाबाय लोगोफोर। जानो हागौ बाजैमोनहा गेंफोर दं खोमा, ग्रुपफोर बेफोरबायदि रायलायलायनो हादों। जानो हागौ बिथांमोना माबा बै हटेल 10K 20K बेफोरबायदिनि एसे माबाफोरसो खोमा बाजैमोना, ओंखायनो बेफोरबायदि डिसकास खालामलायनो हादोंना लोगोफोर। मानसि मोजाङाथ' बेफोरबायदि माब्लाबाबो रायलायनो हाया नालाय ज'आवहाय। जानो हागौ बिथांमोनहा गें दं आरोना, गें दंनायखायनो बिथांमोना बेफोरबायदि डिसकासन खालामनो हादों। बिथांमोना गाज्रि मानसि गोजाखाय गावसोर बेफोरबायदि बाथ्राखौ रायलायनो हादों आरो। जुदि मोजांमोनब्ला बिथांमोना माने बेफोरबायदि साहस हानाय नङामोन आरोना सासेनि सिगाङाव बेफोरबायदि बाथ्राखौ बुंनो। नङा लोगोफोर, नोंथांमोना कमेन्टआव हरदो आरो नैबे भिडिअ मोनसेखौ नायनानै लादोलाय। लागायलायबाय नै आइफवालि पिकनिक स्पटआव गोसोथोनायजों सेलायलायदों नै, बयफ्रेन्ड सेलायलायदों नै, लागायलायगासिनो दं नै। दा नुबाय लोगोफोर, दा जायनाखि भिडिअखौ नोंथांमोना नुदों बे भिडिअआ आइफवालिनि नङा दे लोगोफोर। नोंथांमोना बेकग्राउन्डखौ मोजां नायलाय, बियो आइफवालिनि नङा। मानो गोदाव सोराव भिडिअफोरखौ, गुबुननि स्टेटनि भिडिअखौ गावनि जायगानि होननानै मानो बेफोरबायदि भइस डाबिं खालामनानै हगारनांगौ? दा बै जायनाखि आइफवालि पिकनिक स्पट बेखौसो बदनाम खालामनाय बायदिखौ आं नुदों आरोना। हागौमानि भिडिअखौ शेयार खालाम लोगोफोर, जाहाथे बिथांखौ हमनो मोनो आरोना। बै आइफवालि पिकनिक स्पटनि मानसिफ्रा जाहाथे बिथांनि सायाव एक्सन लायो। नंगौना नङा लोगोफोर? बेफोरबायदि मोनसे स्पटखौ बेफोरबायदि बदनाम खालामनायाथ' मोजां नङाना। बेयाव जेबोआनो जायाखै, बिनि मुं लानानै बेफोरबायदि बुंनायाथ' मोजां जायाखैना लोगोफोर। नोंथांमोना हागौमानि शेयार खालाम आरोना, आरो चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामनानै सापर्टखौ आं नोंथांमोननियाव आरो खनसेबाव बिनाय जाबाय लोगोफोर। अब्ला भिडिअआ एसेनोसै, नेक्स्ट भिडिअ दामाखा आरो मोनबावगोन लोगोफोर। नेनानै थादो, गोजोनथोंसै।